दिनै सालबारिनि नैबे बाथौसालियाव थानाय न'मा बे न'मायावहाय मोनसे थुनलाइयारि जथाइ जखन्थाइ जादों आरो बे जखन्थाइफोरा जाबाय माखासे हालामारि थुनलाइयारि गौथुमफोर। बेफोर गौथुमफोरा जादों फुंखा थुनलाइयारि गौथुम, दावधारा, हादान थुनलाइयारि आद्दा सालबारि, बाथोन थुनलाइ नखर रुपहि आरो बेजों लोगोसे बरपेटा रडआवहाय थानाय थुनलाइ गाथोन नखर जथायै जोङो मोनसे थुनलाइयारि हाबाफारि लानाय जादों। आरो बे मेहेरगोनां हाबाफारियावनो दिनै आङो गांसे बिजाब बेखेवनो मोनदों। बिजाबनि मुङा जाबाय उखुमब्रि फारसे नायदावनानै। बे गांसे खन्थाइ बिजाब, लिरगिरिया जाबाय दावगाफु लाइमोन लिरगिरि एस.के. बसुमतारी, बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय फाख्रिगुरि गामिनि बिथाङा सासे लाइमोन लिरगिरि। बिथाङा थुनलाइनि फारसे आखाइ होनायजों लोगोसे आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे बिबानफोराव थानानैबो फरायसाफोरनि जौगानाय, समाजनि माखासे बेले बेजे जेंनाफोरखौ फोसाबस्रांनाय खामानियावबो आखाइ होगासिनो दङ। आरो बेनि अनगायैबो बिथाङा सासे मोजां खौरां दैथायगिरि। बिथांनि बे उखुमब्रि फारसे नायदावनानै बिजाबखौ बेखेवनो मोननानै आं थारैनो गोजोननाय मोन्दों। बिजाबखौ आङो दान्दिसे नायदों, नायखांनायनि उनावहाय बिथांनि खन्थाइफोराव जों नुनो मोन्दों जोंनि समाजनिनो गुबुन गुबुन जेंना जेंसि बायदि थासारिखौ लानानै लिरनाय मोन्दांथिफोरखौनो बिथाङा खन्थाइनि गेजेरजों फोरमायदों। बिजाबखौ नायोब्ला फरायगिरि बिथांमोना मोनगोन बिथाङा मा मा बबे बबे बिथिंखौ लानानै गावनि खन्थाइनि सोदोबफोरखौ साजायदों, खन्थाइफोरखौ लिरदों। बेखौ फरायोब्ला फरायगिरि नोंथांमोना मोनगोन। बिजाबाव गासै 52 मोजां मोजां खन्थाइफोर दं। आरो बिजाबाव बेसेन गोसा रायजिरथाइ होदों बर'नि सासे मुंदांखा रायजिरथाइ लिरगिरि। बुंनो थाङोब्ला बिथाङा बर' लाइमोन लिरगिरिफोरनि सासे थुलुंगानि फुंखा। बिथां राखाव बसुमतारी सारा जोबोर मेहेरगोनां रायजिरथाइ होदों। आरो बे रायजिरथाइनि गेजेरजों एस.के. बसुमतारी बिथांनि खन्थाइफोरनि सोमोन्दै सुंथाब सुंथाबै माखासे बेसेन गोसा बाथ्राफोरखौ फोरमायथिदों। नोंथांमोना नायगोन आरो लिरगिरिखौ थुलुंगा होगोन होननानै आं।